मोखाय 7 जुलाई 2024 रविवार इनका मोखाय पाटिसरी गाँव पंचायत बड़बुक एडमिशन खानाबो हे करबो इनका जों दिनै जगन्नाथ उत्सवनो खायलेखा इनका सिरि सिटी माने सत्य जुगनि हयते गायो हाँ सत्य जुगनि हयते गायो ना मानिखाय राजा इंद्रद्युम्न राजा बिनि हयते गायो इ जगन्नाथ सृष्टि अमानि हाँ सत्य जुगनि हयते इनका दाबो पर्यन्त जों जगन्नाथ उत्सवनि गेलेयै दंगायो जोंनि जगन्नाथ खायमानि जोंनि पाटिसरी जो प्राय 30 বছরनि कमनिया 30 বছর ओ पाटिसरी जों जगन्नाथ पूजा खायमानि ओ जगन्नाथ मोतायनो माननाले साव मानि ग्लां थाङो इंद्रद्युम्न राजा बो मानि ग्लांनि थाङा मानि ग्लाङो अच्छा अच्छा हंगा ताबो मोताय साबो तुइ दङ मोतायनो साबो तुइ दं नरकनियो पाटिसरीबो जे मोताय पुजिलाय मानो साबो तुइ दं बोतत रशिदास वैष्णव बनो ताबो पुजारी दुखेर बिसोर बहुत फिजल हा इ ताकलायनो थैयो मासो एक मासो काका इनका ताबो बिनि फेमिली माने बिनि वाइफनो ताबो ओ मोतायनो दुई मातंखा माने पुजि मातंखा बिनि वाइफ निनि मुं आरे मुंगे दनन्द त्रिपुरा त्रिपुरा आखाय प्रेसिडेन्टनि मुं हिंगा मलिन्द्र त्रिपुरा